बासायगिरिफोर जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो फिन दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, माखासे साननि सिगाङाव थांनाय 7 जानुवारिनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जोंनि भारताव जादों होननानै गोबां मानसिफोरा मोनथियो आरो गोबां मानसिफोरा हयथ' मिडियायाव एबा इउटिउब प्लेटफर्माव आरो फेसबुकआव आरो इन्स्टाग्रामाव मोनसे भाइरेल भिडिअ जानानै दङ। बे जाहैबाय राजस्थानाव एलियान फैदों। येस अनजाग्रा प्रियफोर, एलियान माने मोनथिखाबाय खोमा एलियान माखौ बुङो। बे जाहैबाय जिखौ जोङो मोनथिया। बर' डिक्सनारिनि बायदिब्ला एलियान माने मा बेखौ नोंथांमोननो आङो स्क्रिनशट खालामनानै लाना फैदों, नोंथांमोना नायग्रोदो। बेनो जाबाय उल्था जुदा गुबुन रोखोमनि गुबुनारि बिदेशी हु इज नट ए सिटिजेन फरेनार, बेखौनो एलियान होननानै बुंनाय जायो। अर्थात सहज रावाव जोङो बुंनो नागिरोब्ला गुबुन ग्रहनि मानसि होननानै जोङो बुंनो हागोन, एबा जोङो बेबायदि होननानै बुङो, एबा जोङो बेबायदि होननानै मोनथियो। एलियन होननानै बुंनाय लोगो लोगोनो जोंनि बुहुमनि मानसि नङै एबा गुबुन ग्रहनिफ्राय फैनाय बेबायदि मोनसे रादाबा थांनाय 7 जानुवारिनिफ्राय लानानै दिनैसिम गोबां भाइरेल जानानै दङ। येस अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअखौ आंबो गोबां समनिफ्रायनो नुबोगासिनो दङ, नाथाय आङो बे बिसयाव गोबां देहेन खालामनो एबा देहेन खालामनांगोन। बाइबेला बे बिसयाव मा बुंदों, थारैनो एलियन होननाय बाइबेलाव दङना गैया, बे बिसयाव आङो थाबाय आरो देहेन खालामबाय थाबाय। बेनिखायनो आङो बे बिसयाव गोख्रै भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन एबा लाबोथ'वाखैमोन। जिहेतु आंनि चेनेला बबेबा बिगियानगिरिनि बुंनाय बाथ्राजों जानाय नङा, सोरबा सुबुंनि बुंनायजों जानाय नङा, नाथाय बाइबेला मा बुङो बे बिसयावसो आङो बाथ्राखौ बुंगोन। दा थारैनो अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों रोखा जागोन एलियना बाइबेलाव दङना गैया। मानोना जों साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा फोथायो, मोनथियो जे बाइबेलाव गासैबो बाथ्रा दङ, गासैनिबो समाधाना बाइबेलाव दं। बे बाथ्राखौ जोङो मोनथिगौ। दा बाइबेला जोङो एलियननि बिसय मा बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ एबा इसोरा जेब्ला पृथ्वीखौ सोरजिबाय, नख्राङाव थानाय, जोंनि हायाव थानाय आरो बार गासैखौबो सोरजिनायाव माबाफोर मेनसन खालामदों नामा? बुहुमनि अनगायैबो गुबुनाव बेबायदि जिउ गोनां थांनानै थानायनि बाथ्रा बाइबेला माबाफोर बुङो नामा? अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो रोखा जागोन बे भिडिअनि गेजेरजों, जेरावहाय राजस्थानाव एलियान फैनायनि बाथ्राखौ गोबां बुंदों, नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामगोन थारैनो एलियान दङना गैया। आरो बेजों लोगोसे राजस्थानाव जिथु एलियान नुजानाय बे बाथ्रायाथ' नंखाय बाथ्रा। बे जाहैबाय AI जों बानायनाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स जिथु सफ्टवेयर दङ, बे सफ्टवेयरजों बानायनाय मोनसे भिडिअसो। जेबो एलियान होननानै थारैनो एलियान फैनाय नङा। नाथाय जिहेतु गोबां मानसिफोरा फोथायो एलियान दं, गुबुन ग्रहआव एलियान दङ, आरो बिसोरजों लोगोसे सम्पद माने सोमोन्दोआव थानो थाखाय बिगियानगिरिफ्राबो गोबां नाजागासिनो दङ। बेफोरखौ जोङो रादाबनि गेजेरजों मोनथिबाय थायो। नाथाय बाइबेला बे बिसयाव मा बुङो दिनै जों बेखौसो नायगोन। देब्ला प्रियफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइकखौ होनानै होखादो, आरो लोगोसे गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन। बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बोसोन, माखासे ख्रिस्टियान रादाब मोनबाय थानो थाखाय, आरो लोगोसे बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि लोगोफ्रा मोनथिथों एबा मोनथिनानै लाथों होननानै सानोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। देब्ला प्रियफोर, जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। एलियननि बिसय बाइबेलनिफ्राय बेखेवनायनि सिगांनो एलियननि बिसय मोनथाम बाथ्राखौ जों मोनथिना लाग्रोनाया मोजां जागोन। बेनो जाहैबाय, सेथि बाथ्रा, एलियाना बुहुमनि नङा, गुबुन ग्रहनि। नैथि, बिसोरनि महरा मानसि आरो जुनारनि सरजाबफानाय जानो हागौ। थामथि, सरासनस्रायै बिसोरो मोनसे बिरग्रा आगजुजों फैयो, जायखौ बिगियानगिरिफोरा UFO होननानै बुङो। दे दानाब्ला फैदो, बे मोनथाम बिसयखौ लानानैनो जोङो एलियानखौ बाइबेलाव नायगिरदोनि जे बेबायदि लक्षणनि दङना गैया। बाइबेला UFOनि सोमोन्दै माबाफोर बुंदों ने? जायखौ बिरग्रा आगजु होननानै बुङो, जायखौ जों एलियन होननानै बुंदों, बेबायदि गुबुन ग्रहनिफ्राय फैनानै बुहुमाव मानसिफोरखौ लोगो हमफैनायनि बिसय बाइबेला माबाफोर मोनथिहोयो ने? बाइबेला बिसोरनि महरनि बिसय माबाफोर बेखेवनानै होदोंना? अनजाग्रा प्रियफोर, फिननायाव फैगोन येस, औ, बाइबेला फोरमायो। बेबायदि माखासे बाइबेल सिरिफोर दङ जेरावहाय UFOनि सोमोन्दै रोखायै बुङो, नाथाय अनजाग्रा प्रियफोर, UFO नङा, बे जाहैबाय IFO।
आइडेन्टिफाइड फ्लाइं अबजेक्टनि हिसाबै जोंनो मोन्थिहोयो। UFO माने आनआइडेन्टिफाइड फ्लाइं अबजेक्ट आरो IFO माने आइडेन्टिफाइड फ्लाइं अबजेक्ट, जिखौ जोङो सिनायनो हायो बेबायदि बिरनायखौ एबा बेबायदि आगजुखौ जोंनो बाइबेलाव दिन्थिनानै होदों। इजिकेलनि 7:4 आरो 5 आङो नायहरनानै नुबाय, साहानिफ्राय बार मोदाय आरो गेदेर जोमै दाखासे फैगौ, बिनि सोरगिदिं मोदाननाय आरो खामख्रुबबाय थानाय अर आरो अरनि गेजेराव जोंग्रा फिथ्लाय बादि दं आरो बिनि भितरनिफ्राय 4 जाहान गोनांनि महर दं। बिनि उनाव 6 आरो 7 सिरि। अन्थाय बिसोरनि साफ्रोमहाबो मोखां फारब्रै आरो गांखं मोनब्रै दं। बिसोरनि आथिंफ्रा गोथां आरो आथिंनि आफाफ्रा मोसौ बिसानि आथिं आफा बादि आरो बिसोरखौ गोजों मोदानग्रा फिथ्लायनि समान नुयो। अनजाग्रा ख्रीष्टप्रियफोर, बे बाइबेल सिरिया UFO, IFO नि सोमोन्दै जोंनो मोन्थिहोयो एबा जोंनो इंगितखौ होयो। अनजाग्रा प्रियफोर, दान्दिसे सम साननानै नायनायसाय, जायखौ दिनै जोङो UFO होननानै बुङो एबा एलियननि फैनाय गारि होननानै गोबां जन्त्र होननानै बुङो, थिग बेबायदिनो बाइबेला जोंनो होदोंदि मोनसे बारहुंखानि गेजेरजों फैनाय, जेरावहाय अर गेजेराव जोंनानै दङ, सोरगिदिं आरो सोरगिदिंनि गेजेरावहाय मोनसे फिथ्लाय दङ आरो फिथ्लायनिफ्राय 4 जिउ गोनांआ ओंखारबोदों। गोबां सोमोनांथावै बे बाथ्रायानो दानि मुगानि UFO नङाने एबा दानि मुगानि एलियाना फैग्रा गारिया नङाने, जायखौ दानि गोदान मुगानि मानसिफ्रा बुंदों। आरोबाव जोङो सोमोनांथावै नुनो मोनबावोदि 2 राजाफोरनि बिजाब 2:11 सिरियाव बिसोरो रायज्लायै थांफुनाय समाव अर जोंब्लावनाय गरायजों बोनाय गंसे अरनि रथआ बिसोर सानैनि गेजेराव नुजाफैनानै इलिजाखौ इलिसानिफ्राय सोरगोआव लांखोबाय। अनजाग्रा प्रियफोर, जों आरोबाव मा नुनो मोनबावदों बेयाव? सोरगोनिफ्राय मोनसे बेबायदि गराय फैदों जेरावहाय अरजों बुंफबनानै थानाय आरो एलिसाखौ लानानै थांदों। दानि जुगाव मा बुङोमोन जुदि बेबायदि जायोब्ला? एलियनफोरा मानसिखौ किडनेप खालामदों होननानै बुंगौमोन, नङा होमब्ला? बेबायदिनो जाथाय बै समाव जादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, दानि मुगायाव गोबां जायगायावनो UFO आनआइडेन्टिफाइड फ्लाइं अबजेक्टखौ नुनायनि गोबां बाथ्रा बुंदों। दानि मुगायाव जुदि बे एलिजाखौ लांखोनाय बे रथखौ नुयोमोनब्ला मानसिफोरा सोमोनाङामोन ने? एबा बेखौनो बुङामोन ने किडनेप खालामदों? माखौ? सोर किडनेप खालामदों? एलियनफोरा सुबुंफोरखौ किडनेप खालामगासिनो, खोमागासिनो, लांखोगासिनो होननानै बुंगौमोन। आरोबाव जोङो एलियन एबा UFO जों सोमोन्दो थानाय मोनसे आरोबाव जोङो बाइबेल सिरि नायबावनि, बे जाहैबाय 2 राजानि 6:17 सिरि। एलिसाया फोरबोनियाव बेबायदि आर'ज खालामबाय, "अ फोरबो, आङो नोंनियाव आर'ज खालामो, बिनि मगनफोरखौ बेखेवदो।" बियो नुनो मोननाय बादि, एलिसानि आर'ज खालामनाय बादि फोरबोआ बे जोहोलावनि मगनफोरखौ खेवनानै होबाय आरो बे जोहोलावा लेङा नुनो मोनबाय। एलिसानि सोरगिदिं अरनि रथ आरो गरायफोर बुंफबनानै दं। अनजाग्रा प्रियफोर, जोङो नुनो मोनदों जे एलिजानि सासे लेङा नुनो मोनाखैमोन। जेब्ला एलिसाया आर'ज खालामबाय, बेनि उनाव लोगो लोगोनो बिनि मेगना गेवबाय आरो एलिसानि सोरगिदिं बेबायदि आर्फफोर दङमोन आरो अरजों बुंफबनाय गरायफोर दङमोन। बेफोरनो जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर आनआइडेन्टिफाइड फ्लाइं अबजेक्ट UFO होननानै बुंनाय आरो बेजों लोगोसे जायखौ एलियन होननानै बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलनि बायदिब्ला जोङो थोंजोङै नुनो मोनो बेबायदि एलियन होननाय सोदोब बाहायाखै, नाथाय दिनैनि मानसिफ्रा जायखौ एलियन होननानै बुंगासिनो दङ, बे जाहैबाय आर्फफोरनि बाथ्रा। अनजाग्रा प्रियफोर, जानो हागौ जोङो मोनसे बाथ्राखौबो बुंनो नांगोन, बे जाहैबाय जिसु ख्रीष्टनि जोनोमनि समाव जि हाथरखिया सानजानि गोनोखोफोरनो लामा दिन्थिदोंमोन, बै हाथरखियाबो जानो हागौ बे UFO, जायनि जाहोनाव जोङो बै हाथरखिखौ नागिरफिनब्लाबो मोनाखिसै, बै दिननि उनाव मोनाखिसै। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो जोङो मोनसे बाथ्राखौ मोन्थिनाया मोजां जागोन, बेनो जाहैबाय आर्फआ 2 रोखोमनि जायो। बे जाहैबाय मोनसे रोखोमहा बिरग्रा, गावनो बिरनो हानाय गां थायो आरो मोनसे हान्जाहा बिरनो हानायनि गां थाया। देट मिन्स गावनि मोदोमाव बिरनो हानायनि गाङा गैया जायो। हयथ' बिनि थाखाय
बिसोरनियाव बिरनो हानायनि जेरैहाय जोङो बाइबेलाव नुनो मोन्दों बेबायदि जेरावहाय अरजों फैनाय अरनि सिङाव फिथ्लाय थानाय आरो बेबायदिनो गराय बिरनाय बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोन्दों। बेफोरनो जाहैबाय UFO आनआइडेन्टिफाइड फ्लाइं अबजेक्ट होननानै जेखौ साइन्सआ दिनै बुंगासिनो दङ। दा जायफोरहा बिरनो हानाय केपासिटि दङ, बिरनो हायो, बिसोरो बिरो आरो जायफोरा बिरनो हायाखै बिसोरो बेबायदि फ्लाइं अबजेक्टखौ बाहायनानै बुहुमाव गोबां जायगाफोराव नुजागासिनो दङ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौबो रोखा खालामनांगोन। आरफ' होननानै बबे मोनसे आरफ' आं बेखौ बुंनो हानाय नङा, मानोना जि समाव सैतान जाफैदों, येस अनजाग्रा प्रियफोर, सैतान, जायखौ जोङो लुसिफार होननानै मोनथियो। लुसिफारा सोरगोनिफ्राय गारन हरजानायाव गोबां आरफ'फोरा बेजों लोगोसे खावसे सफैदों। दा बुहुमाव जायफोरा नुजागासिनो दङ एलियन होननानै बुंबाय थानाय, दा बे आरफ'आ लुसिफारजों थानाय आरफ' ना इसोरजों थानाय आरफ' आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो बुंनानै होनो हानाय नङा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जायफोरा दिनै एलियन होननानै बुंबाय थादों, जाय बिगियानगिरिफोरा, जाय सुबुंफोरा एलियन होननानै सोदोब बाहायो, बे एलियाना गुबुन ग्रहनि एबा गुबुन माबा मोनसे नङा, बे जाहैबाय आरफ'फोर। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे सोलोंदोंब्ला आरो माबा मोनसे गोदानखौ मोनदोंब्ला मोनसे लाइक होनो दाबावसै। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोमजोंबो थाथोंसै। प्राइज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।